Salakati biapni MCLA derhasat Bosumatarini gauni biabaw PMAY-G ni no mulampagiriforni no thangani operation नों सिनि थाखाय 95 दिननि हाजिरा हरखानानै दं आरो बे फैसाखौ जोंनिफ्राय बिजानो no thangani PMAY-G ni no mulampagiriforजों थांनानै सावरायदों PMAY-G ni no लुनायाव सरकारनि ग्राब बादि लुफुंनायाव सालाकाति बियाबनि आइ भान्डार रानि BCDC नि सिङाव थानाय सट कुर्सा खाथिनि गामियाव PMAY-G नि न' लुफुंनायखौ फिन नायदिंहैबावदों सालाकाति बियाबनि MCLA देरहासात बसुमतारी आरो जुनियर इन्जिनियारफोरखौ लोगोआव लानानै मिस्ट्रिफोरजोंल' रायज्लायो एसे मोजां लुजानो लुगैयोना एसे मोजां लुजानो लुगैना जोंबो गला माने मिस्ट्रिफोरनि ना मिस्ट्रिबो दं बिसोरथ' फैया मिस्ट्रिया रुल मावदोंबा मिस्ट्रिफोराबो बहुत चेयारमेननि दं मिस्ट्रिनिबो मेम्बारनिबो अफिसजों मानो जगाजग लाया चेयारमेनानो रुल मावदों थेवबो जों चेयारमेनखौ लेंहरबाबो बिसोर सोलाबा माया सोलाबाबो चेयारमेनानो थिनखाजोबनाय माबा मिस्ट्रि दं न' डाइरेक्ट बुनानै बुनानै खिथाहरबाय बिसोरो डाइरेक्ट खिथाहरबाय चेयारमेननो ओमफ्राय जेबो नङा मा गोसो जानानै लुफैफिनखो चेयारमेना मा माने खोथाया ओरै आरोना चेयारमेना बिदि सालाकाथिया न' गंसे दं मिथिबाय हिनजाव नङा जों मिथिं गायो मोनबा बेगल' थाबायबोनाय आं गोदो सारमोनजों मेरला गाफादों जों मिथिं गैयाखैबा न' गंफा मिस्ट्रिफोरखौ माबादों नोंसिनिफ्राय हरना हो ओमफ्राय मालाय गावसोर मावलायदोंबा बास खौखारसैमोन बे गथ'खौ आंनाथ' गैबावा आं मालायखौ बावलाबायगोन नामा आरो ररा आंनाव दङ मोनदों नालाय एसे मोजां आंनि आमाय नोंनि नामै MCLA जब कार्डआव नोंहा जब कार्ड गैया होमबा जब कार्डआव नोंनाव 95 दिननि हाजिरा हाबो बे 95 दिना जाहैबाय 21,280 टाका 21,755 21,755 नोंनि एकाउन्टआव हाबगोन आरो बेखौ नोङो जब कार्डजों ओमफ्राय बे फैसाया खिन्थु न' लुनायनि नङा न' लुनायाव नोङो दै लुनाय नों एसे न' लुनायनि ओमफ्राय हा गारनाय बेफोर गासिबो जब कार्डआवसो माबागोन माबागोन नोंनि जब कार्डआव हाबगोन बेखौ मोना गासिबो नोंसोर मोनजोबगोन मोनाथ' दा नोंसोरो अफिसार बै इन्जिनियार बैबो इन्जिनियार बै गोमोआबो इन्जिनियार साथामबो इन्जिनियार दिनै फैबाय ओमफ्राय इन्जिनियारा खोनाबाय ओमफ्राय दा नोंसोरखौ बुंदों मा समबारावबो अफिस बन्द मंगलबाराव थांनानै गांसे लेखा गुफुराव लिरनानै सुलुनानै फै ओरै जादों मोजाङै खालामना हो बे नोंखौ लिरना हो दा नोंसोर थां बेनिफ्राय नोंनि 95 दिननि हाजिरा ओमफ्राय नोंनि बै रडआ गंब्रै बै गंब्रैनिफ्राय आदिमेना नोंसोरसो थागोन अफिसनि मानसियाथ' थाफैया दा नंखायनो मोजाङै लानांगौ थाइगिमा मानो होयो मिथिबाय जोंनि बे एलाकाया माने बांग्रि प्रब्लेमखा ओमफ्राय एबि गारि खारो लामाजों मोनसे फिसा बांग्रि जाबाय थायो बे थाइगिंखौ होयोबा ब्रेक जाया बेनि थाखाय थाइगिं माबाया दा गावनि न'खौ जों मोजाङै लुनो नाजानांगौ आरो ओमफ्राय मिस्ट्रिफोरखौबो माबा भुल जायोबा अफिसियेल मानसियाथ' सब समय फैनो हाया बुजिबाय जों अफिसनि मानसिया थाफैयाना बाव दा नोंनिनो न' नोंनिनो सम्पति जुदि दा मोजाङै लुखानो हायोबा
मोजाङै माने लास्टिं जागोन आरो नों जुदि मोजाङै लुवाबा दानो जुदि माबाबा आरो बिदि आर सिङाव न'फ्राथ' रिपेयारिंआ बिदिनो उसुबिदा नों न' दरखास्त बिबाबो मोनला नोंना बेनो फार्स्ट बेनो लास्ट न' आंनो नांबावगौ होनना बिब्ला मोनला माने आंनि न' आंनि खामानिया न'आ मोजां जानांगौ साइज जानांगौ स्टाइल जानांगौ बाला होबाय खारैसेल' माबा होफैबाव औ दा नायनांगौ नोंसोरखौ नायनांगौ बेखौ आरो जाया माबाफोर मावदोंबा अफिसाव खिथाहर डाइरेक्ट इन्जिनियारखौ खिथाहर बेयावनो थाखा होनायाव सारायाव मोनसेल' होदोंबा बे जायो नामा बेबायदि मावबानोसो लाखिथ'नांगौ खामानिखौ दोनथ'नो मोजां मावबासो खामानि मावनो मोनगोन दिनै मोजां मावाबा आरो थ' टाइमिं मिथिया नोंसिनि थाखाय 95 बिगा हाजिरा हरखानांगौ आरो बे फैसाखौ जोंनिफ्राय बिसोरनो लांबाय आंनिफ्रायथ' लांनो हायाखै सार आं बारा मा सोरनोबा 20,000 सोरनोबा 25,000 बिदि थाखा लानानै थांबाय जाहैजोब्बाय माथो जों मा फैगोन लोंनायखौ लांजोब्बाय नोंनिखौ लांनो हायाखै आंनिखौ लांनो हायाखै आंनिखौ लांनो हाथाराखै बै आदानखौ लांदों जखानि फैसाखौ सिगांनो होयाबा आंनि न'नि फैसाया हरनो हानाय नङा होननानै बिदि थाबाय थाग्रा बेखौ माथो नों बुंबाय जायो आदा बे जे बे खानो आरो नोंनि न'आव लुनायनि सिमेन्टनि रडनि बालानि अन्थाइनि फैसाया जि एकाउन्टआव थांगोन नोंनि लेबारनि फैसायाव जि एकाउन्टआव दा बेखायनो नोंहा एकाउन्ट दंखायो साला खाथियाव दंखायो आं मा नांनायनि गोदान एकाउन्ट खुलिजाबाय जोंनाबो गैया आंना बे गोजामानो दङ बेखायनो गोदान गोदानखौसो खुलिदों नोंनाव हाबबाय फैसाया आंनाव हाबबाय बानायगासिनो दं नङा बै पलिसनि फैसाया हाबाखै लेबारनि फैसाया 1300 हाबफांबाय बे 1300 हाबनायखौ गारलांबाय 1300 लांबाय जब कार्डनिखौ लेबार हिसाबखौ बहा मोनदों नोंनि एकाउन्टखौनो मोनथिया गामिनि मानसि ज' लानानै जोङो रायलायनांगोन दा रायलायनो नङा नोंसोर बेनाव रायलायबा जेबो जाया नोंसोर नै साहाफ्राव रायलाय बर' मानसि इन्जिनियार बे न'खौ नायग्राया सोरसो कमप्लेनखौ होनोब्ला आंनोसो होनांगौ आं जाहैबाय नोंसिनि भटजों देरहानाय नों भट हो दाहो बिदि खोथा गैया आङो सालाकाथिनिफ्राय देरहाबाय नालाय दा बेवहाय माबाफोर बुंनांगौ दंब्ला सरकारिखौ बिसोर बुंनो हायाब्ला गियोब्ला आंनो खोन्थाब्ला आं सरकारि दा बेखायनो आङो सरकारनि इन्जिनियार बे आइ भान्डारानि डिसिनि जुनियर इन्जिनियार दत्त माने गयारि बेखौ आङो दा लिंना लाबोनानै जों नुबाय नंमारगौ रायजो राजा खुलुमनाय खोथाया नंमारगौ रडआनो गिदिरबो फिसाबो ओमफ्राय नोङो हाइटिमा रडबो होआखै एक्सिम जानांगौमोन एक्सिम जानांगौमोन बे सिङाव बाला रोङो बिसोरो नोंना बर' जाब्लाना बिदि होयो
नोङो आं बेखौ बुंनायाव दाख्लै आं बिसां दावराव आं बुंनाय दावराव सोरबा सासेयाबो सोरबा बिथिंखौथ' सोरबा बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।